खुलुमबाय दिनै जोंहा बरमा बियाबनि बाथौ गौथुमनि सनाथि फोरबो फालिथायनि मावखुलि बेखेवनायनि हाबाफारि दङ। बे गोथार हाबाफारियाव जोंहा बारग' एमएलए मनेस्वर ब्रह्मआ जोंनि मावखुलिखौ दिनै बेखेवना होयो। बे मावखुलिनि जोहै सनाथि फोरबो फालिथायनि गासै खामानि दामानिया जाहाथे मोजाङै जाफुंलाङो आरो मोजाङै जाहाथे जों बे सनाथि फोरबो फालिथायखौ फालिलांनो हायो, बेखौनो बिथां बेखेवगिरिया इसोरनि खाथियाव आर'ज खालामनानै बेखेवनानै होलांबाय। दा बाथ्राया जाबाय बे जोंनि जे बरमा बियाबनि दानाय बा बरमा बियाबनि जेरैबायदि मा होनो हिस्ट्रिखौ मा होनोमोन जोंनिया बे जारिमिना गोलाव 50 बोसोरनि सिगांनिफ्राय जोंहा गौथुम हिसाबै जागायजेननो हादोंमोन। जोंहा जोंनि सिगांनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गोसोखांनांगोन। दिनैनि दिनाव बै मैखुलिनि मोनसे दाबसे गोथार जायगायाव जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनिफ्राय 50 बोसोरनि सिगाङाव बे बरमा बियाब बाथौखौ दादोंमोन। दिनै बे बिथांमोना दालांनाय बे आफादानो 50 बोसोरनि बाबेनलांबाय, 50 बोसोर बाबेनलांबाय। दा माने सनाथि फोरबोखौ जोङो 2025 इंराजि मायथाइनि जानुवारि दाननि 10, 11 आरो 12 खालाराव जोङो सनाथि मायथाइ गोलैदों। बे फोरबोखौ जोङो बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो आखायाव लादों। रायजो राजा जोंनि मावथिफोर बयनिबो हेफाजाबाव बे सनाथि फोरबोआ जाहाथे मोजाङै मोजां जोबनानै थाङो, बेखौ सालायलांनायाव साफ्रोमबो मावथि सोद्रोमाफोरा जोंखौ जाहाथे हेफाजाब होयो। दिनैनि बे गोथार फोरबोआव बेखिनिखौनो आं हांख्रायबाय आरो बेखिनिखौनो बुंनानै